गुसु सुहाबनाय बोथोरावनो मिथिंगानि गिख्रंथाव खैफोद बे समाव बोथोरा गुसुनिफ्राय गुसुसिन जादों गुसु सुहाबनाय बोथोरावनो हरखाबै गोख्रों बारहुंखा बारदों अखा दामब्रा हानायजों लोगोसे सार अन्थाइ गोग्लैदों हरखाबै गोख्रों बारहुंखा बारनाय अखा दामब्रा हानायजों लोगोसे सार अन्थाइ गोग्लैनायाव सुबुंफोरनि न'-बांफोरा बायग्रबदों जायनि जाहोनाव सुबुंफोरा जानांदों हालाय-हाफाय बेबादि जाथाया जनाय महकुमानि बगरीगुरी सियालमारी कर्णापुर उलुनि गामिजों लोगोसे गुबुन-गुबुन गामिफोराव जादों हरखाबै जनायनि बगरीगुरी सियालमारी कर्णापुर उलुनि गामिजों लोगोसे गुबुन-गुबुन गामिफोराव हरखाबै गोख्रों बारहुंखा बारनाय अखा दामब्रा हानायजों लोगोसे सार अन्थाइ गोग्लैनायाव सुबुंफोरनि न'-बांफोरा बायग्रबदों जनायनि बगरीगुरी सियालमारी कर्णापुर उलुनि गामिजों लोगोसे गुबुन-गुबुन गामिफोराव हरखाबै बेबादि मिथिंगानि खैफोद नुजाथिनायाव सुबुंफोरा हालाय-हाफाय जानांदों नमस्कार मैं कुमार स्वर्गियारी काली जुआ काली मंगलबारे आमार हियालमारी गाँव आमारे घर 3:30 मान बाजी धुमा आही गोटे घर भांगी चाउल धान कापुर लगते लरा छालीर किताब पत्र सब भिजी आदाय हल यार कारणे मैं अनुरोध जनाओ जे सरकारक जेन आमार जितु धुमाहात क्षतिपूरण होइसे यार कारणे अलप सहाय দিব বুলি आशा राखिलो যোৱাকালি 3টা মান বজাত আমাৰ ইয়াত বগৰীগুৰিত ডাঙৰকে ধুমুহা সেই শিলা বৃষ্টি দি আমাৰ ঘৰ বাৰী সব ভাঙি গ'ল তাৰ পৰা এতিয়া কৰা মানুহো নাই এতিয়া কি কৰি মালাই চিলাই হৈ আছে ধান চান কুকুৰা চুকুৰা আছিলে ঘৰখন ভাঙি পেনে যেনতেন মানুহখিনি দৌৰি থপৰি ওলাইছো তেতিয়া ভাঙি গ'ল আৰু ঘৰখন ঘৰতলত মানুহ আছিলে নেকি ঘৰতলত মানুহ আছিলে দৌৰি পেনে ওলালো বুঢ়াৰীটো আৰু মই ল'ৰাটো ঘৰত নাছিলে তুবেলা কেনেকে আলাই চিলাই হৈ আছে মোৰ